हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों खुलुमहरबाय। आंनि मुङा मिस मिजिंथि मुसाहारि, चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबा गामिनि। नोंथांमोनहा अननानै आंखौ मदद खालामदो। आंनो नोंथांमोननि मददनि गोनांथि जादोंमोन, मानोना दानि सोलिफुबाय थानाय फेसकेनि कन्टेस्टनि बानजायनायाव मोनसे गिबि खेब अल इन्डिया अनलाइन फट' कन्टेस्ट बादायलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेयावहाय आंबो बाहागो लादोंमोन आरो आंनि कन्टेस्टेन्ट नाम्बारा 77 मोन। बेनिखायनो आंनो नोंथांमोननि मददनि गोनांथि जादों। नोंथांमोनहा अननानै बे इउटिउब चेनेलनि डिसक्रिपसनाव होनाय मोनथाम लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा आंनो भट खालामदो। बेयावहाय सेथि नम्बराव होनाया फेसबुकनि लिंक आरो नैथि नम्बराव होनाया इन्स्टाग्रामनि लिंक आरो थामथि नम्बराव होनाया वेबसाइट भटिंनि लिंक। नोंथांमोनहा अननानै जाय बिथांमोनहा फेसबुक नायगिरि बिथांमोनहा सेथि नम्बराव होनाय फेसबुकनि लिंकनि गेजेरजों आंनि फट'खौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो नैथि नम्बराव होनाय इन्स्टाग्रामनि लिंकनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा आंनि फट'खौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो थामथि नम्बराव होनाय वेबसाइट भटिंनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा आंनो सानफ्रोमबो भट खालामदो। सासे सुबुङा सानफायाव 1 घन्टा बा 2 घन्टानि उनावनो बारे भट खालामबाय थानो हागोन। नोंथांमोनहा आंनो 15 जुनसिम भट हरबाय थानो हागोन। नोंथांमोननि अननायखौ मोननानै देरहासार जानो हानायनि सिमांखौ आं आसा खालामो। नाथाय देरहासार जानो हानाय हायिया नोंथांमोननि आखायावसो। देरहाखांनायनि उनाव गोरोन्थि जागोनखौ नोंथांमोनहा आंनि सायाव साननो नाङा, मानोना आंनि थांखिया गोरोन्थि जानायनि आं थांखि सानाखैमोन। नाथाय बेयावहाय आङो आंनि देरगानायनि थाखाय बा रां रुफानि थाखाय आं देरहासार जानो लुगैयाखै, मानोना आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे जाथायनि थाखाय उननि जोलै बिनानावफोरा गोरलैयै भट मोननो हानायनि राहाखौ लानानै आं देरहासार जानो लुगैदोंमोन। मानोना सिगांनि माखासे जालांनाय जाथायनि थाखाय आथिखालाव माखासे गोबां सुबुंफोरा बर' सिख्लाफोरनो भट होनो नागिरला। बेनिखायनो आं दिन्थिनो लुगैदों दि सिगांनि सोरबा सासेया जायोबा उननि गासैबो समान जाजोबनो हाया होनना आं दिन्थिनो लुगैदोंमोन। मानोना 1000 जननि गेजेराव सोरबा सासेया जानो हागौ, नाथाय गासिबो जाजोबनो हाया। मानोना बयनिबो गोसोनि साननाय बा रोंगौथिया रावनाबो समान नङा। बेनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव गले देरहासार जानो हानायनि थाखाय आं नोंसिनाव मदद बियो। नोंथांमोनहा नाथाय मा सानो आं बेखौ मिथिया। नोंथांमोनहा अननानै जेसेबां हायो एसेबां आंनो भट खालामदो। जोंनि हारिनि गाहामखौ आं जेब्लाबो सानो। जोंनि हारिनि जेब्लाबो जौगानायखौ आं लुबैयो। जोंनि हारिया जेब्लाबो दावगाथों, फारफ्रोमबो बिथिङाव दावगालांनो हाथों। जोंनि हारिया जेब्लाबो जै जाथों। जै बर' हारि।